खुलुमबाय लोगोफोर, बड' इनफ' पइन्ट चेनेलाव नोंथांमोनखौ गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायथि बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव राशि बायदियै सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनगोन। दिनै 1 जुन 2026 मायथाइ एबा 17 जेठ दान 1433 मायथाइ समबार। गिबियावनो दङ मेष राशि। जुन दाननि गिबि साना नोंथांनि जिउ राहायारि बिथिङाव गोदान गोहो, सोमोनांथाव साहस आरो गिदिर जाफुंसारनाय लाबोयो। अखाफोरनि मोजां थासारिनि थाखाय नोंथांनि गासैबो सानथांखि लानाय खुंथायारि खामानिफोरा दिनै जेबो हेंथा गैयाजासे मोजाङै दावगागोन। रांखान्थियारि बिथिङाव दिनै नोंथाङा गोदान आरो जोबोद गोसो बोनो हानाय रां थिसननायनि खाबुफोरखौ मोगा-मोगि जानो हागौ, जाय इयुनाव गोबां मुलाम्फा होगोन। नखरनि आबहावाया गोजोनथाव जागोन आरो बिदा-फंबायनि आबुं हेफाजाबा नोंथांनि फोथायथिखौ 2 गुन खालामगोन। नोंथांनि मोजां मोनज्लायनाय जिउआव गोदै-गोदै थाबाय थागोन। सावस्रिनि बेलायाव दिनै नोंथाङा आबुङै फ्रेश आरो देहायारि फिट मोनदांगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबआ जादों सिन्दुर गोजा गाब। वृषभ राशि। दिनैनि साना नोंथांनि बुथुमनाय धोनखौ बांहोनो आरो आजै-आजौनि सम्फथिजों सोमोन्दो थानाय आयदाफोरखौ सुस्रांनो थाखाय जोबोद मोजां। नोंथांनि गोहोम गोनां बिबुंथि आरो राजथान्दैयारि सानस्रिया खामानि थिलिआव गोजौ थाखोनि मावख'गिरिफोरखौ गोहोम खोख्लैगोन, जाय गोदान बिबानफोरखौ दैदेननो हागौ। फालांगियाव जायखिजाया गोजाम लेनदेनखौ दिनै जाफुंसारै फोजोबनाय जागोन। नोंथांनि जिउनि लोगोरिजों नोंथांनि सोमोन्दोआव गोथौथि थागोन आरो बिसोरो नोंथांखौ मोनफ्रोमबो बिथिङावनो हेफाजाब होगोन। सावस्रिनि बिथिङाव नोंथाङा मेगनाव एसे असुबिदा एबा खर' सानाय मोननो हागौ, बेनिखायनो खामानिनि समाव जिरायनो गोसोआव ला। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 11 आरो खाफालगोनां गाबआ जादों क्रिम गुफुर गाब। मिथुन राशि। दिनैनि साना नोंथांनि राशि जाग्राफोरनि थाखाय गोसोआरि रोखा, मेलेमारि जौगानाय आरो समाजारि मान-सन्मानखौ बांहोनाय सान जागोन। जायफोर सुबुंफोरा साख्रि मावो बिसोर गावनि रोंग'थिखौ दिन्थिनो थाखाय दिनै मोनसे गिदिर आरो गोदान प्लेटफर्म मोननो हागौ। फोनांजाब आरो खौरां बिजोंजों सोमोन्दो थानाय सुबुंफोरनि थाखाय दिनैनि साना जोबोद खाफाल गोनां जागोन। न'आव एबा नखराव सोरबा बैसोगोरानि बोसोनआ दिनै नोंथांनि जिउनि दिथा सोलायनो हागौ। मोनाबिलियाव लोगोफोरजों मोनसे गियान गोनां सावरायनाय एबा रंजाथाव दावबायनायनि बिथांखि लानानै गोजोनथाव सम बारहोनाय जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबआ जादों बाथ' गोथां गाब। कर्क राशि। दिनैनि दिना इंगित होयो दि नोंथाङा सानथांखि बादियै दावगालांनांगौ आरो नाङै खरसाफोरनि सायाव गोख्रों सामलायथि लाखिनांगौ। प्रफेशनेल बिथिङाव सोरबा सिनायमोनै सुबुंनि सायाव मेगन नुयै फोथायनायनिफ्राय गोजानाव था, नङाब्ला रांखान्थियारि खहा जानो हागौ। नाथाय गोजाननि हादर एबा गुबुन हादोरनि सोमोन्दोजों फालांगि खालामग्राफोरा दिनै मोनसे गिदिर रादाय मोननो हागौ। नखरारि जिउआव गोजोनआ थागोन, नाथाय नोंथाङा गावनि बांद्राय गोसोनि सायाव एसे दबथायनो नांगोन। गोसोआरि गोजोननि थाखाय दिनै मोनाबिलियाव बबेबा धोरोमारि जायगा एबा यगा सेन्टाराव सम हगारनाया जोबोद मोजां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफालगोनां गाबआ जादों मुक्ता गुफुर गाब। सिंह राशि। दिनै नोंथांनि फारसे हाथरखिफोरनि मावसारनायजों नोंथाङा नोंथांनि दैदेननाय गोहो आरो समाजारि गोहोमआव गोबां बांनायखौ नुनो मोनगोन। फालांगिजों सोमोन्दो थानाय सुबुंफोरनि थाखाय दिनै थोजासे राङारि मुलाम्फा आर्जिनो आरो गोदान हाथाइफोराव गोसारहोनो थाखाय साबसिन सान। जुदि नोंथांनि राङा गोबाव समनिफ्रायनो बबेयावबा थाबथानानै दं, अब्ला दिनै बेखौ फैफिन्नायनि गोबां आसा दं।
गथ'साफोरनिफ्राय माबा मोनसे गिदिर खौरां मोनब्ला गासै न'आवनो रंजानायनि आबहावा सोमजिगोन। हाबा जानाय जिउआव रमान्टिक आरो गावजों गाव फोथायनायनि मोनसे गोदान दोहौ फैगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबा जादों गोजों सना गाब। कन्या राशि, दिनै नोंथांनि कार्मिक गोहोआव ग्रहफोरनि मोजां गोहोमनि थाखाय नोंथांनि जिउ राहायाव गोबां मोजां सोलायनाय आरो लुबैनाय जौगाथायनि खाबुफोर गेवगोन। नोंथांनि बिजिरथाव सानस्रिया नोंथांखौ जायखिजाया जेथो गोनां मावख'नि मावथांखिखौ जोबोद गोरलैयै आरो समाव फोजोबनायाव मदद होगोन। बाहागोदारि फालांगियाव गोरोंथि लाखिनाया दिनै नोंथांनि थाखाय जोबोद गोनांथार जागोन। नोंथांनि बिमा-बिफानि आबुं अननाय आरो बोर होनाया नोंथांखौ नोंथांनि गासैबो खामानिफोराव रैखाथि होगोन। सावस्रिया जोबोद मोजां जागोन। गावनि डाइजेस्टिभ सिस्टेमखौ गोख्रों लाखिनो थाखाय थि समाव समानथि आदार जानायनि हुदा खालाम। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 14 आरो खाफालगोनां गाबा जादों रोजा गोथां गाब। तुला राशि, दिनै खाफालनि अखाफोरा नोंथांनि जिउआव गोजोन आरो गावारि दावगानायनि गोदान दरखं बेखेवनो थांगासिनो दं। गोजौ सोलोंथाइनि थाखाय थियारि जानाय फरायसाफोरा दिनै गोबां गनायथि एबा स्कलारशिप मोन्नायनि मोनसे गोजोनथाव खाबु दं। बिजिरसालिनि केसफोर एबा आयेनारि दान्थे-बिदान्थेनि सायाव दिनै नोंथांनि फारसे फैनाया नोंथांनि गोसोआव मोनसे गिदिर नारसिनथायखौ खमायगोन। गोदान गेजेट्स एबा गारि बायनायनि नोंथांनि गोबाव समनि लुबैनाया दिनै जाफुंनो हागौ। गावनि जिउनि लोगोरिजों हारिमुआरि एबा धोरोमारि दावबायनायाव थांनो थाखाय मोनसे समायना खाबु दं। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब-साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबा जादों अख्रां निला गाब। वृश्चिक राशि, दिनै नोंथांखौ सांग्रां जानानै आवगायलांनांगौ आरो नोंथांनि आन्दोनि आदबफोरखौ रावनिबो सिगाङाव फोरमायनो नाङा होनना इसारा होयो। नोंथांनि खामानि थिलियाव खामानिनि नारसिननाया हरखाब बांनो हागौ, नाथाय नोंथांनि गोख्रों गोसोनि गोहोआ नोंथांखौ मोनफ्रोमबो जेंनायाव देरहासार जानायाव मदद होगोन। बिजिरसं आरो गुबुंले आयदाफोराव नांथाबना थानाय फरायसाफोरनि थाखाय दिनै गोदान फर्मुला दिहुननायनि थाखाय जोबोद मोजां। सिगां हमथावै फुंखाफोरनिफ्राय सानस्लाबै राङारि मुलाम्फाया नोंथांनि रांखान्थियारि थासारिखौ दिदोम लाखिगोन। मोनाबिलियाव यगा आरो मेडिटेशन खालामोब्ला गोसोआरि नारसिनथायखौ आबुङै फोजोबगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 18 आरो खाफालगोनां गाबा जादों रोजा मै गाब। धनु राशि, बे समबारआ नोंथांनि हाबा जानाय जिउ, गावजों गाव सोमोन्दो आरो फालांगियारि रादाय खानायनि थाखाय जोबोद फिथाइ गोनां आरो गोजोननायजों बुंफबनाय जागोन। बृहस्पति ग्रहनि मोजां नोजोरजों नोंथां आरो नोंथांनि जिउनि लोगोरिनि गेजेराव गोजाम सानस्रियारि फारागथिफोरा दिनै आबुङै जोबगोन, जाय सोमोन्दोआव गोदै लाबोगोन। जायफोरा गावबा गावनि फालांगिखौ सालायगासिनो दं, बिसोर दिनै हाथायाव मोनसे गिदिर कर्परेट अर्डार मोननो हागौ। समाजारि बिथिङाव नोंथांनि बोसोनखौ जौसिन गोनांथि होनाय जागोन, जाय नोंथांनि मान-सन्मानखौ बांहोगोन। सावस्रिया मोजां थागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबा जादों गेरुआ गोमो गाब। मकर राशि, दिनैनि साना नोंथांनि नागारनो हायै नांथाबनाय सुथुरफोरनि सायाव आबुं देरहानाय आरो दाहारनिफ्राय उदां जानायनि लामाखौ बेखेवगोन। खामानि थिलियाव नोंथांनि समनि पाबन्दि आरो आब्रुथिखौ नोजोर होनानै नोंथांनि गोजौ मावख'गिरिफोरा नोंथांनि बेथनखौ बांहोनो एबा नोंथांनो मासि जौगाहोनो साननो हागौ। गोजाम आयेनारि एबा सम्पथिजों सोमोन्दो गोनां दान्थे-बिदान्थेयाव दिनै नोंथाङा गोबां रेहाय मोनगोन होनना गोख्रों इसारा दं। दिनै राङारि रां थिसननायनि बेलायाव हरखाब दावराव खालामनायनिफ्राय गोजानाव था। बेलासि समाव न'आव गथ'फोरजों गेलेनाय आरो जंखायनाया नोंथांखौ जोबोद गोसोआरि सुखु होगोन।
नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों खोला सानजा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 22 आरो खाफाल गोनां गाबा जादों रोजा सिलर गाब। कुम्भ राशि। दिनै नोंथांनि मोजां मोनज्लायनायनि जिउआव गोदान सानस्रि, सोरजिलु आरो गोमोथाव गोजोनथाव नुनो मोनगोन। आरिमु, लिरनाय, सफ्टवेयार डिजाइनिं आरो टेकनिकेल आयदाजों सोमोन्दो थानाय सुबुंफोरा दिनै मोनसे गिदिर इन्टारनेशनेल प्रजेक्ट मोननो हागौ। नोंथांनि खुदियानि सोलोंथाइ एबा केरियारजों सोमोन्दो थानाय नोंथांनि गोजाम साननायफोरा दिनै आबुङै गोमोरलांगोन। जायफोरा हारसिं दं बिसोरहा दिनै गावनि जिउआव सासे जोबोद जुनिया आरो गोरोबथाव सुबुं फैनो हागौ। लोगोफोरजों मोनाबिलि समआ रंजाथाव जागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सानजा साहा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 12 आरो खाफाल गोनां गाबा जादों जामुन निला गाब। मीन राशि। दिनै नोंथांनि आबुं नोजोरा सुख सुबिदा आरो सुबिदाफोरखौ बांहोगोन। नोंथांनि सम्पथि आरो न'खौ साजायनाय आरो नोंथांनि सिंनि गोसोआरि गोजोनखौ गोख्रों खालामनाय जागोन। नोंथांनि बिमा-बिफानि सावस्रियाव मख'जाथाव जौगानाया नोंथांनि गोसोनिफ्राय मोनसे गिदिर जिंगाखौ बोखारगोन आरो बिथांमोननि बोरा नोंथांनि थालांनाय हाबाफोरखौ आबुं खालामनायाव मदद होगोन। साख्रि मावनाय सुबुङा न'निफ्राय खामानि मावनो एबा मोनसे गोदान आरजाथाव मावथांखिजों सोमोन्दो लाखिनो खाबु मोननो हागौ। रांखान्थियारि थासारिया आबुङै समानथि थागोन, नाथाय बाजेट बादियै खर्सा खालामनाया मोजां जागोन। बेलासि समाव न'नि आबहावाया जोबोद गोजोन जागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों साहा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफाल गोनां गाबा जादों रेजें गोमो गाब। अब्ला दिनैनि फानजामुथि एबा राशि फरायथिनाया एसेनोसै। गोजोन्थों।